नेनानै दंना बै दिनखौ जेब्ला नोंनि सिमाङा नोंनि मेगननि सिगाङाव आबुं जागोन। बै सिमां जायखौ पुरा खालामनो थाखाय नों सान हर मोनसे खालामदोंमोन। बै सिमां जायखौ पुरा खालामनो थाखाय मानसिफ्रा नोंखौ गोहो होनायनि सोलाय हेंथाल' होदोंमोन। नाथाय मा नों मिथिगौ, सानसे समाव बिसोर नोंनि आथिं हमनांगोन आरो मोनसे बाथ्राखौ थारैनो बुंगोन, आरे भाई, आं नोंखौ सिगांनिफ्रायनो फोथायनाय दंमोन। नाथाय मा नों बेखौ सिरियास लाबाय नामा? थारखौनोथ' बुंदों बिसोर नोंखौ फोथायो मानोना नों हाजाराव सासे। जुदि नोंनियाव बेबादि गोहो गैयामोन अब्ला नोंखौ बिसोर गादबनो गोरलै मोनगौमोन। गुबुन सोरबा नङा, नाथाय नों मावनो हायो। अब्ला नांथाब लोगोसेखौ बावसोमनानै गावनि मेगनजों नुनाय मोनफा मोनफा सिमांखौ मोगथाङाव जाफुंहोनो थाखाय जायखौ पुरा खालामनांगोन नों, बास नोंनो। अब्ला दा खोनासं, नों बावगारनो हाया गावनि थांखिखौ, नों बावगारनो हाया मानसिफोरनि सोंखारिनायखौ जाय नोंखौ गासै समावनो सिंजों सिं हेंथा होबाय थायो। नों बावगारनो हाया बै मोदैखौ जायखौ नों खोमसियाव हारसिङै हुगारनांदों। नों बावगारनो हाया गावनि बिमा बिफानि मिजिंखौ जायखौ बिसोर नोंनि सायाव आसा खालामनानै दं। नों बावगारनो हाया बै गासिबो समायफोरखौ जेराव नों बै समाव खालामदोंमोन जेब्ला नों गोब्राब थासारिजों जुजिनांदोंमोन। आरो गावखौ खालामनाय बै समायखौ पुरा खालामनो थाखाय बै गासैखौबो माव जायखौ नों मावनांगोन। थाब सिखारगोन, गोबां खामानि मावगोन, मानसिफोरनि सोंखारिनायखौ खोनासंगोन, गोबां बिजाब फरायगोन। गावनि फिउचारखौ ब्राइट खालामनो थाखाय जुदि खोमसि हर गेजेराव सिखारनांगौ जायो अब्ला सिखारगोन आरो बै गासैखौबो मावगोन जायखौ आं मावनो गोनां जायो मानोना आं मोजां मोनो आंनि सिमांखौ। आरो दा सालाफोरनो मावनानै दिन्थिगोन। आरे लोगो, नोंनि सिङाव जाय बे आलादा मावनायनि थांखि सिमां गोहो दं बे गासैनियावबो थाया। बास थियारि जा नों बै लामाजों आगान सुरनो थाखाय जाय लामायाव गोबां रिस्क दं। ओरैबादि लामा जाय लामायाव दिनैसिम रावबो आगान सुराखै। भाग्य गोनां सान नों गावखौनो जेराव नों बेबादि लामाजों आगान सुरनो थाखाय सुबिदा मोनदों। मानोना मोजां भाग्यआ गासैनिबो थाखाय नङा आरो गोब्राब नाजानाय गासैजोंबो जाया। आरो गावखौनो एरैबादि गोरा खालामना ला जेराव खाफालाबो नोंखौ फेजेन गावनो जेनो। आरो एरैबादि अख्रा जा गासैबो लामायानो नोंखौ मानियो। आरो मोनसे बाथ्राखौ गोसोआव लाखि, देरहानानै दिन्थिगोन सानसे बियो।